खौथ' बयबो लुबैगोन गाहाय सोरबा गरिब बा सोरबा उन्दै गेदेरनिफ्रायनो बे खौसेथिनि बाथ्राया सोलिबाय थादों मानोना बर'आ जाथियानो मोनसेल'खा आरो बेनि गेजेरावहाय जोंहा 35 लाखसल' बेनि गेजेराव खौसेथि जानानै जों राजनितिखौ हमथानो हायोब्ला क्वाइट मोजां जोंबो खौसेथिखौ लुबैयो खिन्थु खौसेथिनि नामावहाय जुदि मोनसे स्ल'गानल' जानानै थायोब्ला बेखौहाय जों बुंब्लाबो मिनिंफुल जानाय नङा बिदिखौ नुदों थ' जेखि जाया मानो मानसिफ्रा गावनो रियेलाइज जानांगोन आरो दिनैनि दिनावहाय बयबो बेखौनो लुबैदों जे खौसेथि जानानै जोंनि जेनोखि राजनितिक लकेलनि जौगानाय इक'नमिक जौगानाय आरो बेजों लोगोसे गोबां जौगानायनि बेलायावहाय जोङो जयै खामानि मावनोब्ला मोजां बेखौ आं लुबैगोन आरो आंनिफ्राय बेखौ बुंगोन। हाग्रामा आरो प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा पार्सनेलि मा खावलायगोन? एक्सुवेलि आंथ' सासे सरकारनि मानसि जाहैबाय थ' आंथ' सासे पाब्लिक बायदि बिथांमोनखौ खावलायनोबो हाया बिसोर आंनि अथ'रिटि आरो गथै सिन्थाधाराथ' गावसिनावनो थागोन दा बेनि सायावहाय आं बेखौहाय बुंनाया आंनि पार्टनिफ्राय मोजां जानाय नङा आं बेखौ सानदों थ' जेखि जाया मानो हाग्रामा बिथाङानो जा बिथाङा जुदि मोजां ग्रेटार इन्टारेस्टखौ सिन्था खालामनानै माबा मोनसे पजिटिभिटिखौ सिन्था खालामोब्ला जों बेयाव मस्ट वेलकाम जों बेखौ सिन्था खालामनांगौ। सार बिसायख'थि फोसावदिंनाया नोंथांनि समस्थियाव माबायदि सोलिदों नोंथांनि? ओरैनोथ' बयबो जुजिदों सोरबा अपजिसनाबो जुजिगोन आंबो जेरै गावनि लेभेलावहाय रायजो राजाजों गोरोबनो हागोन बेखिनिखौ केपासिटिखौ खालामबाय थादों एसे बे सोलिबाय थादों आरो बे थांबाय थागोन। नोंथाङा देरहायोबा बेसेबांसो जौखोन्दो भट लाना देरहागोन? बेखौथ' बयबो क्लेम खालामगोन टाइम एन्ड सिटुवेसनानो खोन्थागोन आरो रायजो राजायानो बेखौहाय सिद्धान्त लागोन आरो आंनि बिसास आरो फेथ बेवहाय निस्सय रायजो राजाया मदद खालामनानै आरोबाव मोजां परिबेस जानो होगोनखौ आं नुनानै दं।